खुलुमबाय मानगोनां बर' सावथुन नायगिरि रायजो राजा आइ आफा आदा बाजै फंबाय बिनानावमोन बर'नि गिबि आबुं सावथुन आलायारनखौ फैगौ 20 डिसेम्बर खालार 2023 इं बुधबार खालि सानजाबक्का बाथौ थानसालि दिगल दङायाव मोनाबिलि 7 रिंगायाव दिन्थिफुंनाय जागोन। टिकेटनि बेसेना गिबि थाखोआव 100 रां आरो नैथि थाखोआव 80 रां बल'थार। बर'नि मुंदांखा सावथुन आलायारना जादों भारत सरकारनि फिल्म एवार्ड रजत कमल बान्था मोननाय मोनसे आबुं बर' सावथुन। बे सावथुना जादों बर'नि आसार खान्थि हारिमु गाबनाय मिनिनाय रंजानायजों बुंफबनाय मोनसे आबुं बर' सावथुन जेराव धोनि गोरिब अननाय मुगैनाय नासयनाय थगायनाय बायदि आखुफोरा बेरखांदों। गोथार मोजां मोनज्लायनाया जेब्लाबो देरहायो बे सावथुनाव बेयो बेरखांदों। फै बयबो बर'नि गिबि मुंदांखा आलायारन बर' सावथुनखौ नायनो फै। गोजोन्थों। हाखौ लामारनो नाजायोब्ला बाथ्राया गाहाम जानाय नङालै। नों आंखौ होखारामोनब्ला आं दिनै बेबायदि जानो हानाय नङामोन। आंनि बान्दानि जिन्जिखौ बस'आमोनब्ला आंनि मानसि जानायनि सिमाङा जाफुंनाय नङामोन। आंखौ लाजि दाफोनांसै गोमबोर फिसा गोदोनि दायखौ सुस्रांनो थाखाय हांमा आइनि जिउनि बिबानखौ नोंनो लादो फिसा। मानि सिमां? गावबा गावनि। आंलाय आंनिसो सानदोंमोन। उदां बोथोरनि बेलासि समाव सुदेम बार बारनाय गोजोनग्लायनाय समाव बिरलाङो गोसोआ नोंनि सेराव। आंनि नामा हायनास्रिन नोंनियालाय आरो नों बबेनि? आंनि मुङा जोंदाव आं बम्बेनिफ्राय फैदों मडेल गार्लफोरनि फट' बुथुमग्रा। आं नोंसिनि फट'खौ जि दाग्रा कम्पानियाव हरगोन। बिदिब्ला आंनि मोनसे फट' खेबबावदे। अके काम अन।